बर' सावथुन मुलुगनि फेस्ला फावखुंगुर रामसिं गेल्लाया आरोबाव जोंनि गेजेराव गैलिया। बिथाङा गोबाव समनिफ्रायनो गोब्राब लोमजानानै दंमोन। बिथाङा थांनाय मोनाबिलिनि 6 रिंगासो समाव रुंसारि जाबाय। कार्बि आलं जिल्लानि लांहिनाव गिख्रंथाव लामा जाब्रबथाय। 10 साखा ट्राकजों सौदावलायनायाव गंसे बाइकआव गाखोनाय 3 सुबुङा जायगायावनो जिउ गोमायो। मुखालमुवायाव ड्राग्स फालांगिरि हमदों। हमजानाय ड्राग्स फालांगिरिनि मुङा फयजल हक होननानै मोनथिनाय जादों। गोबां ड्राग्स बाहायनायनि थाखाय करिमद्दीन आहमेद एबा पापुर मुंनि सासे सुबुङा जिउ गोमादों। गलाघाटनि रेलवे कल'नियाव बिनि गोथै देहा बोखांनाय जाबाय। आमेरिका जथाय हादरनि शिकाग'आव गिख्रंथाव जाथाय। पेरेड ग्राउन्डआव बाहागो लानाय सुबुंफोरखौ गुलि गावदों। जायगायावनो 6 सुबुंनि जिउ खहा। हा गिसिगानायनि जाहोनाव 415 नं राजा लामाया बन्द जानानै दं। गहपुरनिफ्राय इटानगरसिम थांनाय लामाया गिख्रंथाव महर लादों। दै रानलांनायनि उनाव माखासे बेरामजों साग्लोबजादों दै लोमजानाय ओनसोलनि सुबुंफोरा। CCPAनि गोदान गाइडलाइन। दिनैनिफ्राय रेस्टुरेन्ट आरो हटेलफोरा सार्भिस चार्ज लानो हानाय नंला। मणिपुरनि नौने जिल्लायाव हा गिसिगानानै थैनाय सुबुंफोरनि गोथै देहाखौ सानफा एफा बारायनाय नुनो मोन्दों। आसामनि 7 सुबुंफोरनि गोथै देहाखौ दिनै न'सिम लानानै फैगोन। सुरु फोथाराव ONGCनि हेंथायै सोमावसारदों। फुंनि 5 रिंगानिफ्राय सोमावसारदों सुथिया फरायसा आफादा। नोंथांमोना सानफ्रोमबोनि खौरांखौ मोननो थाखाय रिलाइभ निउज 24 बड' इउट्युब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनायजों लोगोसे फेसबुक पेजखौ फल' खालामनानै लाइक शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।